खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलि खामब्रह्म हसनाफुर बिजनि मौजा दखरा एप्सनि बाखनायजाथाव हाबाफारि बाक्सा जिल्लानि हसनाफुर बिजनि मौजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 2024 इं मायथाइनि एसएसएलसी आरो एचएस आनजादाव दखरानि मादावनो टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिजों लोगोसे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा फोजोबनाय हाबाफारिखौबो मावफुंनाय जायो। बे फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनानै सोलोंथाय लानायाव थुलुंगा होनायजों लोगोसे फरायसाफोरखौ बेसेन गोसा समखौ गोलोम बोथोरनि बन्दआव ओरैनो हगारहरा लासै फरायसाफ्रा मोजां आयदायाव बाहागो लायो। बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ लाफानाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि भारत बर'आ बाहागो लायो आरो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों गुमुरा बिद्या निकेतन गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि प्रसन्न स्वर्गियारिया। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाबावो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो थुनलाइयारि नेहाथारि फोजोंसार बानुवारि। लोगोसे बे हाबाफारियावनो हसनाफुर बिजनि मौजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' आरो हसनाफुर बिजनि मौजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कमलेश्वर बसुमतारीखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बे हाबाफारियाव बिजनि मौजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिमल बसुमतारी, जयभद्र हागजेर बर' गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि नागेश्वर बर' आरो खोला बिजनि दखरा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना दिनै हसनाफुर बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दखरानि सिङाव जायफोर फरायसाफोरा जौसिन जिथि मासि आवग्रिनो हाबाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि बे मोननै आनजादाव जौसिन जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों आरो बे हाबाफारियाव आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बाहागो लाफैदों आरो बेवहाय बाहागो लाफैनानै आङो लोगो मोनफैदों बाक्सा जिल्लानि मादावनो बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोननाय बिशाल स्वर्गियारि जायनोखि 92.83 जौखोन्दो मोनदोंमोन आरो नैबे जयभद्र हागजेर गोजौ फरायसालिनिफ्रायनो बे फरायसाया फरायनानै मेट्रिकआव बाक्सा जिल्लानि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लाखिनो हादोंमोन आरो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 3थि पजिशनाव दङमोन। दा मिन्थिनायाव नैबे ओनसोलनिफ्राय बाक्सा जिल्लानि मादावनो गोबां फरायसाफ्रा मोजां जौखोन्दो लाखिनानै उथ्रिबोबाय थानायखौ जों नुदों। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जिहेतु जोंनि मोनसे सोलोंथाइनि देवना होननानै बुंनो हायो। मेट्रिकआव जाय फरायसाफ्रा मोजां जौखोन्दो लाखिना उथ्रिसारबाय बे फरायसाफोरखौनो जोङो उननि समफ्राव बिसोरनि गेजेरनिफ्रायनो डक्टर इन्जिनियार लेक्सारार प्रफेसार बा जिखुनु जोंनि हारिनि सुबुं सम्पद महरै मोननायखौ जों लुबैयो। नो डाउट बिनि गाहायाव मोननाय जायफोर सेकेन्ड डिभिजन लाखिबाय जायफोर थार्ड डिभिजन लाखिबाय बिसोरबो बेबायदि सुबुं सम्पद जानो हाया बिदि नङा। नाथाय अब्लाबो फार्स्ट डिभिजन मोननाय एबा जौसिन टप 10 मोननाय बिसोरखौ बरायनाया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोसोरफ्रोमबो जाबोदों हिसाबै देग्लायबो हसनाफुर बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बरायनाय हाबाफारिखौ लाबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ गिबियावनो आं बावजेनबाय। हसनाफुर बिजनि मौजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दखरानि बेन्दोङाव 2024 इं मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै एचएसएलसी आनजाद आरो एचएस आनजादाव उथ्रिसारनानै दखरानि बेन्दोङाव सेथि थाखोआव उथ्रिसारनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ दिनै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। दिनैनि बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै गुमुरा बिद्यापीठ निकेतन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि मानगोनां प्रसन्न स्वर्गियारि सार बिथाङा दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो आरो गाहाय आलासि महरै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि भारत बर' सार बिथाङा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुङो। खोब जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। दखरानि बेन्दोङाव जोंहा गंसेल' गोजौ बर' फरायसालि दं। बे फरायसालिया जादों जयभद्र हागजेर बर' गोजौ बर' फरायसालि। 2002 इं मायथाइयाव बे फरायसालिनिफ्राय गिबियै मोदानसार बनवारि सार बिथाङा कमल कुमार ब्रह्म बान्था सेथि मासि आवग्रिनो हादोंमोन। गोबां बोसोरनि समनि उनाव दिनै बे फरायसालिनिफ्राय जोङो सानै फरायसाखौ कमल कुमार ब्रह्म बान्था देरहासार बान्थाखौ बे फरायसालिनि सानै फरायसाया मोननो हादों बा आवग्रिनो हादों।
थामथि कमल कुमार ब्रह्म बान्था महरै बे फरायसालिनिनो मानगोनां बिशाल स्वर्गियारि बिथाङा आवग्रिदों आरो गुथि जायगाखौ आवग्रिनो हादों बे फरायसालिनिनो फरायसा जिन्तु स्वर्गियारि बिथाङा। बे जोंनि थाखाय मोनसे दख'रानि जोबोद मोनसे गोग्गाथाव होननानै साननानै लानो नांगोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो बे फरायसालिनि दख'रानि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन फरायसाफोरखौ जों खावलायो जाहाथे फैगौ समफोराव जोङो मोजाङै रिजाल्टखौ खालामनो हायो बेखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।